गय पुलि थिखांबाय थादों आरो ना ओमफ्राय अखायावबो फायहां जादों आरो ना हाय दोस्त वेलकाम टू माय न्यू ब्लग दिनैनि भिडिअखौ आं बर'आवनो बानायनो होननानै सानदों आरो ना माब्रै नाङो नोंथांमोना एसे कमेन्टआव खिन्था हरबानो जाबाय दिनै आं हिन्दीयाव बानायनोला आरो ना दिनै आं बर'आव बानायसिगोन आरो ना ओमफ्राय आङो मोखां सुवाखै आरो ना उथिनायाबो बारा सम जायाखै 8टा बाजियाव सिखारदों दायो टाइमा जाबाय 8:42 जाबाय ओमफ्राय दायो आं मा खालामनो नागिरदों सारायखौ एसे सुनो नागिरदों आरो ना बेवहाय एसे आलु फ्राय बानायगोन आरो ना पुरा हानानैबो एसे लाबाय आरो ना ओमफ्राय बेखौ सुनोसै आरो ना एसे कारेन्टबो गैया आरोलै बेयावनो एसे दै जमा खालामनाय दोननाय दङ आरो ना मैया हरावनो खालामनाय दोननायमोन ओमफ्राय बेनि दैजोंनो सुनोसै आरो ना मानो होनोब्ला कारेन्ट मैया हराव माने दिनैनि हराव अखा फैनायखाय माने कारेन्ट दाबो गैया आरो ना बर्तमान माने अखा फैबानो माने एसे कारेन्ट गैया जाना थायो आरो ना मानो होनोब्ला महाबा एसे अखा फैनायाव एसे महाबा टाच जायोबा माने एसे माबा जागोन होननानै ओमफ्राय लाइनखौ एसे बिथांमोना एसे दाननानै दोनो आरो ना बेनिखाय कारेन्टआबो गैया आरो ना दा दसे थानानै होनोबो हागौ ओमफ्राय आइया माने न'नि एम्फौ फिसिदों ना बेनि बिलाइखौ लायनो थांदों आरो ना बेनिखाय आं माने आलु फ्राय खालामनो नागिरदों ओमफ्राय ओंखामखौबो बानायनाय जाबाय आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नायगोन होननानै आं आसा थाबाय ओमफ्राय मोखांबो सुवाखै आं बेखौ एसे बहायनानै ओमफ्राय बेखौ बहायनानै मोखां सुगोन होननानै सानदों आरो ना नै बेयावनो दङ आरो ना दैया नै बेयाव माने दुहै ओंखामनि माबा सुनायावनो एसे दैया जोब्बाय आरो ना फुल दङमोन आलुफ्राय एवगासिनो दङ आरो बिथिं साहाखौ दंदो साहाया जाबाय आरो ना बन खालामना होनोसै ओमफ्राय आरो बिथिं साहादो जानो थाखाय सुङा पापर ओमफ्राय बेयावनो एवनायमोन आरो ना फार्स्टआव सुङा पापरखौ एवदोंमोन बिनि उनाव आलु फ्रायखौ खालामगासिनो दङ ना आलुखौ एवदों आरो ना दा फ्राय खालामदों आरो ना ओंखामजों जानो थाखाय मोखांबो सुना लाबाय ओमफ्राय साहाबो लाबोबाय आरो ना ओमफ्राय थिं आइया एम्फौ बासिबाय दङ आरो ना नै बिलाइया बेखौनो लायनो थांनायमोन ओमफ्राय नै एम्फौखौ बासिबाय थादों आरो ना एसे गुदुं जाबाय आरो ना एसे देरबाय आरो बे दिदे आरो बिदि मोनसे दङ बुंदों आरो ना मोनसे दिहुनाखै बेखौ आंखौ लाबोनो थाखाय बुंदों आरो ना लायना होनोसै आरो लाबोना होबाय आरो ना बेनो आरो ना बेखौनो लायनो होननायमोन एसे देरबाय आरो ना नै आं साहा लोंनोसै आरोलै साहा लोंदो दिनै अन्थाइ आरो बालि लाबोदोंमोन आरो ना बिथांमोना बिथिं गारिया फैबाय थादोंमोन आरो ना बिथिं मिथिं लाङो आरो ना मानो होनोब्ला बेयाव एसे हाब्रु जाना दङमोन आरो ना एसे थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय एसे असुबिदा जायो बिथिं बिमा बिफाफोरा साइकेलाव गारियाव स्टुडेन्टफोरखौ लाङो आरो ना बाच्चाफोरखौ बेवहाय थांनो थाखाय एसे हाब्रुआव एसे सालायनो एसे असुबिदा जायो बेयाव गारि लामाखौ मोननो बिथांमोनानो लाखिनानै जेराव एसे हाब्रु थानाय जायगायाव एसे बालिफोरखौ अन्थाइफोरखौ लाखिनानै दा बिथांमोनानो एसे गावसोरानो माने एसे समान खालामगासिनो दङ आरो ना आरो इथिंबो आगोलावबो एसे जुम खालामनानै नोंथांमोनखौ एसे दिन्थिनोसै आरो ना जुम खालामबा माने एसे मोजां नुवा आरो ना नै बिथिं जेराव एसे हाब्रु दङ आरो ना एसे असुबिदा जायो बिथांमोना बिथिं खाथिनिफोरा मानसिफोरा एसे लाखिनानै गारिखौ एसे गारनो थाखाय बुंबाय आरो ना मानो होनोब्ला बे गारिया सानफ्रामबो अन्थाइ बालि लाङोबा माने बे लामाजोंनो थाङो आरो ना दगामिथिं होबाय थादों आरो ना फार्स्टआव बिथिंनिफ्राय खामानिखौ मावगासिनो दङ आरो ना बिथांमोना जायनोखि लामानि खामानि मावो आरो ना बेनि थाखाय बे गारियाबो थांनो थाखायबो एसे थांबानो हाब्रु जालाङो आरो ना बेनिखाय बिदि एसे जेराव अन्थाइ हुयोबा मानिया हाब्रु जानायाव होमबा हाब्रुआ एसे जायागोन आरो नै मादि एसे उसुबिदा जायो स्कुटि सालायनायाबो मादि बिथिंबो होदो आरो ना इथिं एसे आरो बिथांमोना बुंदों आरो ना आगोलाव बेयावबो एसे असुबिदा जायो बेयावबो हाब्रु जाना दङ बेयावबो आरो खेबसे लाबोआ मानिया बेयाव माने एसे गारनो होदो आरो ना बिथांमोना गुमै मोनानो माने बेयाव बुंबाय बिथांमोनानो एसे खामानिखौ
मावगासिनो दं आरोना समान खालामदों आरोना एसे जि हुना गालाङा मानिया एसे थांलाय फैलायनि थाखाय आरो असुबिदा जायो दायो गय फुलि थिखांनो थांनो नागिरदों आरोना दिनै बोथोराबो एसे मोजां खालामदों आरोना उनाव मा जायो थिखांनाय समाव बेखौ मिथिला आरोना गय फुलि थिखांबाय थादों आरोना ओमफ्राय अखायाबो फायहां जादों आरोना दाथ' अखा फैबाथ' एसे प्रब्लेम जागोन इथिं थिखांनानै साइडआव दोनदों आरोना इथिं थिखांगासिनो दङ आरोना गय फुलि जों थिखांनानै इथिं साइडआव दोनदों आरोना नै बिथिं बेवहाय एसे नांगोल बुंनाया एसे गारदों आरोना नै हाब्रु जाना दङ ना बेवहाय एसे गारबाय आरोना बिदिनो मैना मोना स्कुलनिफ्राय फैदों आरोना बिदि हाब्रुबा माने एसे खस्थ' जायो आरोना नै गारबाय थादों आरोना एसे गय फुलिया थिखांनाय जाबाय आरोना खेलायाव थिखांना लाबाय आरोना एसे गुमैया एसे हेल्प खालामना होदों आरोना ओइसिम लागि एसे लांना होगोन आरोना गुमैया नै बेयाव 100टा फुलि दङ दा आं न'आव लांनोसै आरोना बेखौ दायो बेखिनिफ्राय आं लांनोसै आरोना एसे गुमैया दे दङ पारिम दे थेंक इउ गुमै लांनोसै आरो आं दा गय फुलिखौ बेयाव दोनबाय आरोना बे गय फुलिखौ जों खाब्रै मानसिया जेवायनायमोन ओमफ्राय जेवायनानै दायो 100टा थिखांनानै लाबोदों आरोना राननानै आरोना बे गय फुलिखौ फिल्डआव फैदों आरोना आं बिथांमोना बल गेलेबाय थादों आरोना अखाबो फैबाय आरो बेयावबो आं मोनफैबाय अखायाबो फैबाय मा खालामनोसै आरोना बिदिनो अखायाबो हागासिनो दङ आरो मा समाव उथिलाङो मा समाव आरो अखा हादों बिदिनो खालामबाय थादों आरोना दा साननैसो आरोना बेवहाय भलिबल गेलेदोंनानै आं फैदोंमोन नाथाय बेयाव भलिबल गेलेयाखै आरोना माने अखा फैहां जानायखाय माने सेंग्राफोरा फैयाखै आरोना माने बे फंबाय मोनानो बे क्रिकेट बल गेलेबाय थादों आरोना नै दा बेयावथ' इदि अखा हाबाथ' गेलेनोनो हाला आरो अखा फैबाय थादों आरोना अखा हाबाय दा आंबो थांनोसै आरोना बेवहाय माने भलिबल गेलेदोंनानै फैदोंमोन नाथाय सेंग्राफोरा फैयासै आरोना मानो होनोब्ला अखाया फैहां जानायखाय बिथांमोना फैयासै आरोना नै अखाया आरो थांना मायबाय थादों आउट जागोन दे आउट माने बे नेटनि खुन्थायाखौनो बिसोर माने स्टाम्प बानायदों आरोना नै किपारा आउट जागोनलै बिदि खालामनाया ना थगायदोलै नोंसोरखौ अखा बोथोराव बल गेलेदों बिसोर सिबायलै आङो फाइनाल लाबाय सिबायसो गरं खालामगासिनो दं आरोना अखा फैगोनदां हरफोराव थिग गैया गुसायै फैनो हागौ दाथ' एसे अखा हागासिनो दङ आरो हरफोराव दां अखा बाराहै फैगोनदां आरोना आउट आउट अखा फैबाय थाङा ना नोंसोर न'आव फैबाय आरोना फिल्डआव थांनायमोन आं अखा फैनायखाय आं फैबाय आरोना बेवहाय भलिबल गेलेदोंनानै आं थांनायमोन आरोना भलिबल गेलेयासै मानो होनोब्ला अखाया फैहां जानायमोन बिनि थाखाय गामिनि सेंग्राफोरा आदामोना बिथांमोना गेलेनो फैयासै आरोना बेवहाय माने फंबाय बाबुमोना माने क्रिकेट बल गेलेबाय थादोंमोन आरोना अखा फैनायखाय आं माने न'आव फैबाय आरोना आं भिडिअखौ बेयावनो दिन्थिनोसै आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नांदो बर' बनायनाय जाबाय आरोना बे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला एसे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबायना दाबो अखाया फैगासिनो दङ आरोना नै एसे हागासिनो दङ हरफोराव फैनो हागौ थिग गैया गुसायै फैनो हागौ थिग गैया गुसा फैयाबाबो माने बिदिनो हरहालागै फैनोबो हागौ बा बे एसे फैनाया दा थांनानै आरो हरफोराव फैनो हागौ आरोना बिदिनो एसे हायो एसे थाङो फुंनि समाव माने सान्दुं ओंखारनायमोन थिग गैया दिनै बोथोरा मोजां जानो हागौ होननानै बिदिनो माने सान्दुं फुंनि समाव सान्दुंखौ एसे दिन्थियो आरो माने सान्दुंबो खुबना होयो माने अखा फैयो बिदिनो खालामबाय थादों आरोना मानो होनोब्ला दैज्लांनि बोथोर मोनफैबाय आरोना दा
बे सुइट मास एसे बैसागुदो मोनफायसिगोन आरो ना दायो टाइमा जाबाय आरो ना 4:29 जाबाय आरो ना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालाम नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ वाचिं बाय बाय